बर' हारिनि इयुननि थाखाय जों आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय नोंथांमोना गोसो गोरबोजों मदद होफैनायनि थाखाय नोंथांमोनखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। दिनैहाय बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै बे KDSA-नि गेवलां फोथाराव दिनै जथुमा जानायनि गुबै थांखियानो जाहैबाय फैबाय थानाय समावहाय जोङो बर' माहारिया आलादा रायजो नङाब्ला बर' माहारिया आलादा रायजो मोनाब्ला बे बुहुमाव थांनानै थानायनिफ्राय जों मालाबाबो साक्सेसफुल जानाय नङा, मालाबाबो जोङो दिनै बे बुहुमाव गेरेमसा हारि दानो हानाय नङा। बेनि थाखायनो फिन खेबसे जों ब्रैथि खेब फोर्थ फेज अफ बड'लेण्ड मुभमेन्टखौ दिनै आरम्भ खालामनो दिनै बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि स्पर्ट्स एस'सिएशननि गेवलां फोथाराव जोङो दिनै फिरफिला जोंनि बनसुनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे जोंनि मुंख्लंफोरनि जिउमाखौ जोङो बावनानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बावनानै जोंनि महात्मा गान्धीखौ बावनानै दिनै जोंनि आन्दलनखौ जों आरम्भ खालामबाय। दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो बिग्रायारि लोगो नोंथांमोन दिनै गोबाङानो सानफिननो हागौ फिन खेबसे दिनै जे जों आलादा रायजोनि डिमान्डखौ मानो खालामफिनखो, मा दोरखारनि दिनै खालामफिननांगौ जाखो, गमामायैनो बे सैथो खोथा। जों थांनाय समफ्राव नुनो मोनदों बर' हारिनो दिनै भारत सरकारा गले गले मोनसे काउन्सिल होनानै फिसा फिसा मोनसे काउन्सिल होनानै बर' हारिनि थांनानै थानायनि थाखाय बर' हारिनि सेल्फ डिटारमिनेशननि थाखाय बर' हारिनि अट'नमिनि थाखाय दिनै बिथांमोना मोनसे स्कप होदोंमोन। दिनै BSc मोनदों, BTC मोनदों आरो बावैसो जों BTR मोनदों। नाथाय बे मोनथाम सुक्तिया दिनै बर' हारिनि थांनानै थानायनि थाखाय, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय, बर' हारिनि सेल्फ डिटारमिनेशननि थाखाय, बर' हारिनि दिनै अट'नमिनि थाखाय मालाबाबो जाफुंसार होनो हायाखै। दिनै थांनाय समफ्रावहाय जे फिसा फिसा काउन्सिल मोनदोंमोन बे फिसाबाबो मोनसे दिनै जोंनो होनो हादों, बेखौ जों नाबो होनो हाया, बे सैथो खोथा। नाथाय गोबां सम दिनै बर'नि गेजेरावहाय आन्दलन खालामबोनानै मोनसेनिफ्राय मोनसे पार्ट बाय पार्ट दिनै जोंनि बर' हारिया दिनै आलादा आलादा रायजोखौ दिनै सोरजिनो हायाखै। दिनैहाय जों नुनो मोनदों गोबाव सम दिनै बर' हारिया आन्दलन खालामबोदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायनिफ्राय 2020 बिथांमोना दिनै आन्दलन खालामबोदों। बिथांमोना दिनै सान्दुं अखा नेवसिनानै दिनै राजा लामा होबथादों, दिनै रेल लामा होबथादों। नाथाय दिनै बिथांमोनाबो दिनै बर'नि जे थांखि, जे बड'फानि गेदेमा सिमां, दिनै बर' हारिनि जि मोनसे सिमां, बे सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ मोगथां होनो मोनाखै। आरो बिदिनो दिनै जों नुनो मोनदों दिनैहाय आर्म स्ट्रागलनि गेजेरावहाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनिफ्राय लानानै बड' लिबारेशन टाइगार फोर्स, एक्स भलन्टियार फोर्स आरो दानि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड बिथांमोनाबो आलादा रायजोनि थाखाय हाथियार हमदों। हाग्रा बंग्रा बिथांमोना ओंखाम दै जायालासिनो दिनै बर' हारिनि थाखाय, बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय, बर' हारिनि आलादा रायजोनि थाखाय बिथांमोना सोमावसारदों। नाथाय बिथांमोननि जि सोमावसारनाय, बिथांमोननि जि खुद्रिसारनाय भारत सरकारा गनायालासिनो बिथांमोननो फिसा फिसा मोनसे दिनै आलादा रायजोनि अनगायै फिसा फिसा काउन्सिल होदों। नाथाय बे काउन्सिलफ्रा दिनै बर' हारिनि गांनाय उखैनाय, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय, बर' हारिनि जौगानायनि थाखाय, बर' हारिनि दिनै जोंनि गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ दिनै मालाबाबो जाफुंसार होनो हायाखै। बेनि थाखायनो जों दिनै मानो थाखाय फिन खेबसे आन्दलन खालामफिननांगौ जानानै फैखो, बेनो जाहैबाय जे बर' हारिया दिनै मालाबाबो बे मोनसे थांनाय समफ्रावहाय फिसा फिसा जि काउन्सिल होबोदों BSc, BTC, BTR, बे मालाबाबो बर' हारिनि मोनसे गिदिर सिमां, जाय सिमांखौ दिनै सुजुनानै बर' हारिफ्रा दिनै गोदोनिफ्रायनो आन्दलन खालामदों। बे जाय सिमांखौ लानानै बर'फ्रा दिनैसिमबो थांनानै दङ। दिनै बे सिमांखौ आलादा रायजोखौ मोनागौ मानि जों आलादा रायजोखौ दिनै नांबाय थागोन। मानगोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोन, दिनै गोबां सम दावहा नांनानै जोंहा जेबो दिनै सोरजिनानै लानो हायासै। जोंहा दिनै हा हुनि अधिकारखौ जों लानो हायासै। जे हा हुनि गेजेरावनो दिनै जों गावनि हायावनो, आबै आबौनि हायावनो, जोंनि बै समनि राजा रानिनि हाखौनो जों दिनैसिम गावनि आंगो खालामना लानो हायासै। जों जोंनि हायावनो दिनै जों आलासि जानानै दङ।
जों जोंनि हायावनो दिनै मोजां आबाद जों खेथि खालामनानै जोङो दिनै संसार जानो हायासै। जों आलादा रायजो मोनब्ला जोङो गुबुनफोर स्टेटफोर बादे दिनै पान्जाब राजस्थानफोर बादे खेथि खालामनानै आबाद मावनानै जोंनि थांनानै थानायनि थामोनथानि थाखाय जों मोनसे मोजां परिबेस बानायनो हागौमोन। नाथाय बेफोरखौ जों दिनै जोङो थागिबि हिसाबै जोंनि हायावनो जोङो दिनै बेफोरखौ मोननो हायाखै। बेनि थाखायनो जों दिनै आलादा रायजोखौ दिनै फिन खेबसे दावहा नांफिननांगोन। जों इयुन जोलै जेनेरेसना गोरों लाइमोनफ्रा दिनै जोंनि थामोनथानि थाखायनो बर' हारिनि रैखाथिनि थाखायनो दिनै फिन खेबसे आन्दलनाव जों बारसोमदों। दिनै गोबाङानो साननो हागौ जोंनि आन्दलनखौ जाफुंगोन ना जाफुङा। सोरबा बायदिया न'आव थानानै सोरबा बायदिया दिनै बबावबा थानानै बिथांमोना नायदों, दिल्लीयाव थानानै नायदों, मुम्बाइआव थानानै नायदों, शिलंआव थानानै नायदों, गुवाहाटियाव थानानै नायदों। दिनै जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा नोंथांमोननि जि साननाय, नोंथांमोननि जि सिमां, बर'फोरनि जि सिमां, रन्जन दैमारि सारनि जि सिमां, बेखौ जों दिनै मावनो फैदों। बेखौ जों मावफुंनायाव दिनै जानजि खाफ्रादों। आरो दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोना बे बुहुमाव जेरावखि थाया मानो जोंनि बे गोथार मोनसे मिजिं, गोथार मोनसे सिमां, बे सिमांखौ नोंथांमोना अराय जोंखौ सापर्ट आरो हेफाजाब होनांगोन। जोंनि जि दावहाया जोंनि बेक्तिनि थाखाय नङा, बे दावहाया आंनि फिसा, नोंथांमोननि फिसा, आंनि फंबाय बिनानावनि थाखायसो बे दावहाखौ जों नांदों। दिनै जोंनि बर' माहारिया गोबाव सम आन्दलन खालामनानै जोंनि बाउन्डारि, जोंनि बर' माहारिनि जि हा हु बेखौबो जों दिनै जों थि खालामनानै लानो हायाखै। जोंनि गुबै दाबियानो जादोंमोन बुरलुंबुथुरनि साहा संकसनिफ्राय सदियासिममोन। नाथाय बे सिमाखौबो गोबांबार आन्दलन खालामनानै गोबांबार संगठननि मुं लानानै दावहा नांबोनानै भारत सरकारजों दिनैसिमबो जों बेखौ दिनै थिग खालामना लानो हायाखै। बिनि थाखायनो बेनो सम जोङो दिनै बे जोंनि हा हुनि जि बाउन्डारि, जोंनि हा हुनि जि रैखाथि, बेखौ जोङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफाद जानानै जों मावफुंनो फैदों। आरो बे मावफुंनायावहाय जोंनि बर' रायजो राजा मानगोनां बिग्रायारि लोगो नोंथांमोना जोंखौ अराय सापर्ट आरो मदद होनांगोन। आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनदों बर' माहारिया गोबाव सम आन्दलन खालामनानै जोङो सोलोंथाइ गासैखौबो गारनानै थै-थां जुजिनानै आलादा रायजो जि सिमां नुदोंमोन, बेयो दिनै मोगथां महर जानो थाङाखै। बिनि थाखायनो जोङो दिनै IPS अफिसार जों बानायनो हायाखै। दिनै मोजां बुरिकेस मोजां अफिसार जों बानायनो हायाखै। जोंनि थांनानै थानाय, जोंनि दिनै दैलि जि जोंनि ससियेल एक्टिभिटिस, जोंनि बेफोराव दिनै मोजां अफिसारा जोंखौ सापर्ट होनो हायाखै। मानो होनब्ला दिनै आन्दलन समाव दिनै भुगिनांनानै दिनै बेफोरखौ जों दाखांलानो लानो हायाखै। बिनि थाखायनो जोंहा दिनै गिदिर अफिसार, गिदिर IPS अफिसार, डक्टर, इन्जिनियार बानायनो थाखाय जोंहा गुबुन जायगायाव फोरोंनो थाखाय जोंहा दिनै मोनफ्रोमबो न'खर जोंनि ओनसोलावनो जोंहा दिनै सेल्फ रुल, जोंनि निजा गभर्नमेन्ट, जोंनि निजा माने अट'नमि जोंहा थानांगोन। बिनि थाखायनो जोङो दिनै आलादा रायजोआ गोनांथार। जे जोंनि इयुनखौ जों फोसाबनोब्ला, गोग्गो खालामनोब्ला, जों बुहुमाव बर' हिसाबै थांनानै थानोब्ला, जोंनि उन्दै गथ'फोरनो जोंनि फंबाय बिनानावमोनखौ मोजां जोङो फरायनो एबा खाबु आरो सोलोंथाइ होनोब्ला जों आलादा रायजोनि अनगायै बे फिसा मोनफ्रोमबो काउन्सिलआ मालाबाबो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हानाय नङा। आरो दिनै जों नुनो मोनदों बर' हारिनि लाइमोनफ्रा दिनै साफा हमै दासिमबो गावथारजागासिनो। गोदोबो थैबाय, हाजार थैबाय, गोदोबो थैलांबाय, दाबो थैगासिनो। हाजार सुक्ति जाबाय, हाजार अट'नमास काउन्सिल होबाय। नाथाय दिनैसिमबो बर' लाइमोनफ्रा दिनै सोरबा पुलिसनि आखायाव, सोरबा गावजों गावनि आखायाव, सोरबा सिखावनि नामाव हमनानै दिनैसिमबो साफा गावथार जानायखौ जों नुनो मोनदों। दिनैहाय बेफोरबायदिया दिनै मानो जाबाय थानो मोनखो? बेफोरबायदिखौ जों होबथानोब्ला मोनसेल' लामा दङ। जों आलादा रायजोखौ निजा गावनो खुंनो हानांगोन, निजा हम पावार मोननांगोन, निजा फाइनान्स पावार मोननांगोन। अब्लासो जोङो दिनै बेफोरनिफ्राय जों बारग'गोन। जों दुखु मोनदों गोदो गोबां बर'फ्रा दिनै आन्दलननि मुंख्लं जालांबाय। सिलाइ गुलिजों दिनै साफा हमनानै गावजाबाय, दिनैसिमबो गावजागासिनो। जों दिनै नुनो मोनदों जोंनि भारत सरकारा, आसाम सरकारा दिनै हाग्रा बंग्रानि जिब जुनार, सोरबा मोसा, गान्दा, लख्राखौ दिनै फोथांनो थाखाय खौथि रां बाहायदों। दिनै बिथांमोना बे बुहुम बिखानिफ्राय जोबजानो गिनानै जोंनि गान्दा, आसामनि गान्दा, दिनै बिथांमोना दिनै बेखौ खौथि थाखा होनानै दिनै सिकिउरिटि होनानै बासायदों। नाथाय दिनै भारत सरकार, आसाम सरकारा जोंनो बर' माहारिनि, जों ट्राइबेल इन्डिजिनियास थागिबि मानसिखौ दिनै फोथांनो थाखाय थाइसे थाखा गाराखै। जोंबो दिनै बे बुहुमाव मानसि हिसाबै थांनानै थानो लुबैयो। जोंबो बे बुहुमाव सासे मानसिसो।
बै जिब जुनारा जेरै भारतनिफ्राय सेफटि सिकिउरिटि मोनदों बर' हारियाबो दिनै बिदि मोननांगौ बे मोननांगौखौ दिनै जोङो दिनै भारत सरकारनि भारत संबिधाननि जि मोनथाय दङ आर्टिकल 2 and 3 बिनि प्रभिजनावसो दिनै जों आलादा रायजो सोरजिनो थाखाय जों दिनै जानजि खाफ्रादों जों गुबुन हारिनि गुबुनफोरनि सम्पतिखौ बियाखै नाथाय जोङो बिदों जोंनि आबै आबौनि जि सम्पति जोंनि जि हा हु जोंनि जि मोनथाय बे मोनथायखौसो जों दिनै बिदों बिनि थाखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै भारत सरकार आरो आसाम सरकारा दिनै जिब जुनारफोरखौ दिनै नायनानै सिकिउरिटि होनो हायोबा थाखा गारनो हायोबा बर' हारिखौ दिनै बिथांमोनाबो रां रुफा गारनानै आलादा रायजो होनानै बिथांमोना जोंनि थाखाय सेफटि आरो सिकिउरिटिनि थाखाय सिन्था खालामगौमोन नाथाय बिथांमोना खालामाखै बिथांमोना खालामनायनि अनगायै जोंखौ हमनानै साफा साफा दाउ अमा बादि गावथारदों बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिथांमोना गोसो गैया जोंनि समस्याफोरखौ सुस्रांनो जोंनि थांखिफोरखौ जाफुंहोनो बेनि थाखायनो जोङो दिनै जयै खौसेयै बर' हारिनि मानगोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोन जों ज' जानांगोन खौसे जानांगोन अब्लासो जोंनि जे बर' हारिनि देरसिन सिमां जाय सिमां आलादा रायजो बेखौ जों सोरजिनो हागोन बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनै खोनानो मोनदों दुखु मोनदों दिनै जोंनि बर' लाइमोनफ्रा बर' सेंग्रा जोहोलावफ्रा दिनै गोबाङानो दिनै भुटान जेलावबो दङ 16 जननि बारा बिथांमोना दिनैसिमबो गवाखै बिथांमोना दिनै हालायाबा बर' हारिनि खामानि मावनानै बिथांमोना हमनानै जोबजानानै दङ दिनै रावबो बर' हारिनि संगठन आफादफ्रा दिनै बेखौ दायथ' लानो थाङाखै नाथाय जोङो दिनै बनस'नि जानानै बेफोरबादि समस्या जेंनाखौ जों मावफुंगोन होननानै जोङो दिनै समायखिरा लादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम गोबां दिनै गुवाहाटि जेल 60 जननि बारा दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दङ दिनैसिमबो बिथांमोननि हालोदा मा रावबो दिनै बुंस'नो हाया दिनै आइननि भाबै बिथांमोना दिनै रेहाय मोननांगौमोन नाथाय बिथांमोना दिनैसिमबो गवाखै बिथांमोना दिनै गोबां सम संग्राम खालामनानै नोंनि आंनि रैखाथिनि थाखाय बिथांमोना हालाय हाफाय न'खरनि गथ' गथाय बिसि फिसा बिथांमोना दिनै मोखां नुनो मोनाखै नाथाय बेयावहाय जोङो बनस'नि जानानै जों जेब्लायबो बिथांमोननि जे मोजांनि थाखाय जों गसंथेगोन आरो जों नुनो मोनदों 300 जननिबो बारा दिनै गोबां जोंनि बर' माहारिनि मानसिफ्रा दिनै आन्दलनजों डाइरेक्ट इनडाइरेक्टलि जड़ित थानानै बिथांमोना कर्ट केस जानानै दङ बिथांमोना दासिमबो आइननि रेहाय मोनाखै बिथांमोननि समस्याखौ सोर मिन्थिदों बिथांमोननि समस्याखौ सुस्रांनांगौ दङ बेनि थाखायनो दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो बेफोरबायदि खामानिखौ मावनो थाखाय जेब्लायबो जों गसंथारगोन आरो दिनै जों नुनो मोनदों 4-5 हाजारनि बारा दिनै बर' माहारिनि गेजेराव दिनै न'खरा दुखु खस्थ'जों सोलिनानै थानांबाय सोरबा बायदि न'खरा मुंख्लं जालांबाय गथ' गथाय गोमाजाबाय सोरबा बायदिया दिनै मावरिया जानानै थानांबाय सोरबा बायदिया दिनै बिसि फिसाय गोमाजाबाय बैफोरबायदि दुखुनि मोदैखौ बैफोरबायदि अलखद समाव सोर मोदै हुगारनो सोर दिनै आयु होनो दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनै बिथांमोननि मोदै बिथांमोननि दुखुखौ जों दिनै बोस्रांनोब्ला बै मुंख्लंफोरनि जिउमाखौ जों आलो गोजोन सोरगो रायजोआव थाहोनोब्ला जोङो दिनै मोनसेल' अपसन बेनो जाहैबाय जों आसामनिफ्राय गानानै आलादा रायजोखौ जों सोरजिनांगोन आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनांगौ माने जों मालाबाबो आलो गोजोन जों संसार जानो हानाय नङा बै मुंख्लंफोरनि बै मावरिया जानांनाय न'खरफोरनि बै दिनै दुखु खस्थ' सैनांनाय न'खरफोरनि थाखाय जों जेब्लायबो जों सिन्था खालामनांगोन नङाबा जोंखौ मालाबाबो जोंनि इयुन जोलै जेनेरेसनखौ जाथि आरो हारिनि थाखाय मावाब्ला बैफोरबायदि दुखुथिया न'खर मुंख्लंफोरनि थाखाय जों सिन्था खालामाबा जारिमिना मालाबाबो जोंखौ निमाहा होनाय नङा बेनि थाखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं खर' गंलायनानै बनस'नि जानानै आं जेब्लायबो नोंथांमोनखौ खावलायगोन जोंनि जि मोनसे गोथार जि थांखि लानानै बर' हारिनि रैखाथिनि थाखाय आंनि फिसा गथ' गथायनि थाखाय फंबाय बिनानावमोननि थाखाय जों गासैबो बर' रायजो राजानि थाखाय जि मोनसे गोथार सिमां नुदों जि मोनसे गोथार मिजिं लादों जाय मिजिंखौ लानानै जों बे बुहुमाव गुबुनफोर बादि बर' माहारि हिसाबै थांनानै थानो थाखाय बर' हारि हिसाबै जों गेरेमसा हारि दानो थाखाय गुबुनफोर बादि जोङो दिनै माखासे जोंनि थांनानै थानायनि जि स्कप सुबिदाखौ भारत संबिधाना जेरै होदों बेबादि लानो थाखाय जों जेब्लायबो जोंनि मिजिं थांखिखौ जों होसोनांगोन आलादा रायजोखौ जों लानांगोन
अब्लासो जोंनि गांनाय उखैनाय बर' हारिनि रैखाथि बर' हारिनि जौगानाय आरो बर' हारिनि जि मोनसे पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेसन बर' हारिनि जि मोनसे अट'नमि बे जिनिसखौ जों मोनथाम महर मोननो हागोन। दिनैहाय जोंहा दिनै गोबांबार जोङो दिनै आन्दलननि गेजेरजों गोबांबार खस्थ'नि गेजेरजों जेसेबां जोङो दिनै आन्दलन खालामदों दिनै मोनसेबो जों मोगथां महर होनो हायाखै। जोंहा दिनै इउनाइटेड नेशन अर्गानाइजेशननि गेजेरावहाय जोंनि इन्डिजिनियास थागिबि जोंनो मानसिफोरनो थाखाय दिनै सेल्फ डिटारमिनेसन अट'नमि राइट टु स्पिच फ्रिडम अफ लिबार्टि गासैबो जि मोनथाय दं बेखौ जोंनो होखानाय। दा बे जिनिसखौ भारत सरकारा दिनै दासिमबो इन्डियानि जि थागिबि इन्डिजिनियास मानसिफोरनि थाखाय जि मोनसे मोनथाय दंमोन बे मोननायखौ जोंनो दिनैसिमबो होआखै। बेनि थाखायनो जोङो मन्थ्रनि जानानै सम सम जोङो इउनाइटेड नेशन्स अर्गानाइजेशननि गेजेराव थांनानै जोंनि मोनथायनि थाखायबो जों आवाज हैगोन। दिनैहाय जोंनि भारतनि संबिधान the constitutional provisions to the indigenous tribal people of India दिनै बेखौ दिनै बिथांमोना दासिमबो दिनै जोंनो होआखै। जों दासिमबो खुद्रि सारनांदों, दासिमबो जोङो खस्थ' भुगिनांदों, सान्दुं हगा हालाय हाफाय दिनै जोङो दावहा नांनांदों। दिनै बेखौ जोङो मोगथां होनो थाखाय जों जेब्लायबो नाजानांगोन। लाइमोनफ्रा निउ जेनेरेशनफ्रा जेब्लायबो फैनांगोन, मदद होनांगोन, सहाय होनांगोन। बेनि थाखायनो जोङो दिनै जेब्लायबो जोंनि दावहाखौ लांनो थाखाय खौसेथि आवगायनांगोन। जों आगानसे फिसा होजेनबाय, आगानसे फिसायानो गोबां आगान होलांगोन। दिनै जों जयै जखायसे जब जोंनि जि मिजिं बर' हारिनि थांनानै थानायनि जि सिमां बेखौ जोङो आगानसेजों दिनै सुजुबाय। नाथाय जोंनि बे जि मोनसे फ्रेश मोनसे बड'लेण्ड मुभमेन्टनि जि आगान होनाय बे आगान होनायखौ जोंनि साखाथि फाखाथि थानाय मानसिफ्रा मालाबाबो मदद होनाय नङा। जोंनि सरकारा जोंखौ मालाबाबो मदद होनाय नङा। दिनै जोंनि हारिनि गेजेरावनो जोंनि बेरेखायै दिनै गभर्नमेन्टआ गुबुन हारिया दिनै एजेन्सि बाहायनानै जोंनि आन्दलनखौ दिनै सिफायनो बेले बेजे खालामनो दिनै नासयनो गादबनो दिनै पलिसि लागोन। बेनि थाखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जों बर' हारिया गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि फाव फान्दायनायाव जों दिनै थाबोनांदों। बेनि थाखायनो जों जेब्लायबो सांग्रां जानांगोन। बेनि थाखायनो जों जेब्लायबो जोंनि थांखिखौ होसोनो थाखाय जों नाजानांगोन। दिनैहाय 1967 निफ्रायनो बर'आ दिनै दावहा नांबोदों। 1967 निफ्रायनो बर'फोरनि आइडेन्टिटिनि थाखाय, जोंनि सिनायथिनि थाखाय, जोंनि थांनानै थानायनि थाखाय, पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेसननि थाखाय जों दावहा नांबोदों। आरो दिनै बे दावहाखौ जों कन्टिनिउ खालामगोन, जों लांबाय थागोन। जेब्लानाखि बर'फ्रा दिनै पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेसन मोना, फुल अट'नमि मोना, अब्लानि जोङो मालाबाबो जौगानाय नङा। दा जोंहा दिनै बर' माहारिनि गोदान फरायसा आफाद जानानै जों जि थांखि आरो मिजिंखौ लानानै फैबाय, बे थांखि आरो मिजिंखौ जों गोसो गोथारै जोंनि मानगोनां रायजो नोंथांमोननि मदद, नोंथांमोननि परामर्श लानानै जों जेब्लायबो आवगायलांगोन। आरो जेब्लायबो जोङो दिनै नोंथांमोनजों थांनाय समफ्राव जोंनि संगठनफ्रा जि मोनसे भुल मावबोबाय, रायजो राजाखौ जों इनक्लुसिभ पलिसि लायालासिनो जि गभर्नमेन्टजों सावरायनाय, जि भारत सरकारजों सुक्ति खालामनाय, बेफोरनिफ्राय जेब्लायबो जों सोलोंनानै जों सांग्रां जागोन। आरो जोंनि थांखिखौ जों जेब्लायबो मोगथां महर होनो थाखाय जों नाजाबाय थागोन। आरो जोङो बर' माहारिनि फरायसा आफाद जानानै जोंनि बर' फरायसाफोरनि, जोंनि ट्राइबेलफोरनि फरायसाफोरनि थाखाय बिथांमोननि जौगानाय, बिथांमोननि दिनै इडुकेसन सोलोंथाइनि थाखाय जों जेब्लायबो जों खामानि मावलांगोन। बर' हारिनि ससिय' इक'नमिक कन्डिशन्स, बर' हारिनि ससिय' पलिटिकेल इस्युस, बर' हारिनि ससिय' कालचार इक'नमिक डेभेलपमेन्ट, बिनि थाखाय जेब्लायबो खामानि मावलांगोन। बेनि थाखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोङो नोंथांमोनजों जयैनो सिन्था खालामनानै बर' हारिनि रैखाथि, बर' हारिनि थांनानै थानायनि जि थांखि, बर' हारिखौ बे बुहुमाव गेरेमसा हारि दानो आरो आलादा रायजो बर' हारिनि थाखाय साहा बुरलुंबुथुरनि साहा संकष्ट सौदियासिम जि जोंनि रायजो, जि बड'फाया सिमां नुदोंमोन, जि रन्जन दैमारि सारा सिमां नुदोंमोन, बेखौ जोङो फिन खेबसे जों मोगथां महर होनो थाखाय जोंनि दानि इयुन जेनेरेसन जों गासै जों दावहाखौ लांनो थाखाय जानजि खाफ्राबाय। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आं बर' माहारिनि फरायसा आफादनि आफादगिरि जानानै आं दिनै नोंथांमोननिसिम नोंथांमोननि जे बे
क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि गेवलां फोथाराव लोब लोब फैनानै जे नोंथांमोना सापर्ट होफैबाय, जे नोंथांमोना थुलुंगा होफैबाय, जे नोंथांमोना जोंनि आगानसे आवगायनायाव नोंथांमोना जोंजों फैनानै गोसो मोदोम मदद होफैबाय। दिनै सान्दुं अखाखौ सानालाबानो, हाब्रु दैब्रुखौ सानालाबानो नोंथांमोना जि मदद होफैनाय, बे मददखौ जेब्लायबो बनसुआ बर' हारिनि जानानै बावनाय नङा। आरो बे जारिमिन सुजुनायाव जेब्लायबो नोंथांमोना दिनै सनानि हांखोजों लिरनानै दोनजागोन आरो नोंथांमोननि मददआ जारिमिनाव जेब्लायबो रायखांजागोन आरो जोंनि थांखिया नोंसोरखौ लानानैनो जों मोगथां महर मोनगोन। बेनि थाखायनो आङो खेबसेबाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बनसुनि जानानै बर' माहारियारि फरायसा आफाद जानानै आं जेब्लायबो गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ साबायखर बावगोन आरो बावबाय थालांगोन आरो फैबाय थानाय समावबो नोंथांमोननि हेफाजाब लानानै जों खौसेयैनो आवगायलांगोन आरो नोंथांमोनखौ लानानैनो जों मोनसे इनक्लुसिभ जि पलिसि भारत सरकारजों दावहा नांनाय, बे दावहा नांनायखौबो जों मोनसे टेबोलाव जिरायनानैनो जों सावरायनानैनो जों जेब्लायबो जोङो दावहाखौ लांबाय थागोन। आं बेखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम आरो खेबसेबाव बनसुनि जानानै बर' माहारियारि फरायसा आफाद जानानै खेबसे आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।